Hello friends, welcome back to my blog. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव बयखौबो बराय हरग्रोनाय थाबाय लोगोफोर। आङो दिनै नाराकाटा जानो फैदों लोगोफोर। बेहावनि माइ हानो फैदों। लास्ट 6 दब्लाय दं आरो बेखौ हानो फैदों आरो जोङो बोराय बुरि। दा बुरिया सौफैयाखै, फैगासिनो दं न'निफ्राय। आङो फैग्रोबाय बाबाजों गुमैजों दंफैयो आरो जोङो दुब्लियाव फैग्रोदों। दा गुमैखौ देखायनोसै आङो, गुमै आरो बेहावखौ। मोनफैलायबाय दुब्लियाव। नै गुमैया जागायजेनबायानो हानाया। दाबा खासि माब्रैखा। ओमफ्राय आरो बोरमा मासे। अमा बेमार दङ थैनाय। अमा बेमारबो जाहोनोसै होनबा। अमा बेमार जागोन। जायजाया आरो दाबा खासिफोरखौ जानो हागोन बोरमाखौ। बारा मेरला गैया, दब्लायब्रै आरो बैया दब्लायब्रै। 6 8 दबल दं गासै। 8 दबल। फिसासो। देन्जार हाखायो। नैलायनि माया। बाबाया नै हानो रेडि जाबाय। मा जाखो आखायालाय? माइ हाबदों मुजायाव। हानायखौ नुसिगोन आंनिखौ लोगोफोर, नायदो माबादि हायो। सान्दुंआ दुंबाय जा। गाइस, माइ हाग्राफोरा मोनफैजोब्बाय। नै नाराकाटा जाग्राफोरा। नों मानो फैदों? गुमा हमनो। गुमा माइ हाया नोङो? माइबा हागोन मोनबा। बारा हागोन। मा खालामनो फैदों नोंलाय? माइ हानो फैदों। नाराकाटा। ओंख्रिखौ खिथादो, नाराकाटानिखौ एसे। दहाय खिन्थाखाबाय मालाय गुमैया। दाउला खासि माब्रैनो। ओमफ्राय मा मोनलाय गुमै? हांसो, ओमफ्राय आरो अमा बेमार। अमा बेमारखौ जाबा गैया आरो। दाउला खासियानो माब्रैखा। ओमफ्राय आरो बोरमा मासे आरो हांसो दङ। आरो माइआ बारा गैया, खालि 6-7 दबल दं। नुबायना लोगोफोर, दिनैनि खाजाया जोंना मा दं? जाहोनो बारा खालामा। आङो देखा रेडिमेड नै। बानायनाय। टिंका। हागासिनो दं नै जोंना बाबाया। जाहागासिनो दं। एबार आं हालायनोसै लोगोफोर, एबार आं हानोसै माइ। आं हानाय नुसिगोन आरो ना। हानोथ' रोङामोन, सिखायनाय जाबाय आरो दिनै फार्स्ट। हानोसै। मानसिया जाजोब्बाय। एसे उनावसो थांनांसिगोन। मैया खबर हरासैना।
माइ हाग्राफोरा हाखावगासिनो दं लोगोफोर लगाव बोलो खोथिया थिलिमोन बियो मोनदोंथ' आरो बिसाल' अलै रोगालै बियो जेबो नङा दा नायबासो मिथिगोन मेला जाबाय बेयाव आं लानाया आरो नों लानाया 20ता जायाखै जेबो जाला नारा बायदि गोमो सोरबा सिनायगोन बे माखौ पावार खमाथ' सिनायनाय नङा एसे लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायदो अन्नानै 1K बानायदो 1K जाबाय गुमैया मेंसे जिरायबायसे जों बायदि माइ हाग्रा हारसिंनो 1.5 बिगा हायो आङो फुङावनो 1.5 बिगा आरो बेलासियाव डायलग मोनसो मालिकानो नै हाला माब्रै डायलग जाबाय बे ओमफ्राय बोरमा मासे डायलग जाबाय नै जासिगोनथ' आरो डायलग आवा आरो लारिया मोनबायलै मा लारिया मोनबाय लारिया खालामना हो थाब-थाबनो लोगोफोर मेंनायनि न'आव फैबाय नै मेंनायखाय माइ हानानै ओमफ्राय दा बाबाया दाउ गोदागासिनो दं दाउ गोदानायखौ देखायनोसै आं लकेल दाउखौथ' माबा नांसिबो बाबाया गोदागासिनो दं लकेलखौ हमनो नागिरदों दासो आरो बिजा मा संखो माबालाय लागायदों दासो गोदौदों नायनोबा दैखौनो पंकज ना नै लोगोफोर गुमा मोनदों माइ हानायाव सिसे गाहाम मोनदों जोंना आब'आ हायबाय फवासे नुयो बेखौ सेरसे गाहाम 5 केजि गाहाम 5 केजिसो 5 केजि गाहाम आइया मैथा सायखांबाय नै लकेलखौ सायखांबाय ना होग्राफोरा नै लोगोफोर नाराकाटानि होबाय नै लोगोफोर नाया बेसेबां गिदिर मोनखो नाराकाटानि दे थिखांलाय मोननैखौबो थिखांलाय आखाइ थाइनैजों ओं बेयाव हम बेयाव हम बेयाव खालसे आरो मासेखौ दे थिखां दे नै मोजां हम दे देखाय बे हमफ्रा मोजांनो नै लोगोफोर नाराकाटानि ना जा गिदिरखा आरो इजाबो मासे मानै गिदिर स्रें दिनलाय स्रें थाब्रा स्रें दिनब्रा बैबादि हम ओइबादि रोङानो जाम्बि फिसासो नै आगारबायसो ना हाग्राफोरा नै